ओरैबायदि मानसि थैबाय ओरैबायदि न' बां बायबाय नंगौ जोंनि आसामाव गुवाहाटीयावबो मोनसे दैबान जाना थांबाय बे साननैसोनि भितराव सोरबा अनसुंथाइ हरदों सोरबा गेदेर गेदेर जोंनि आसामनि CMफोरा नायदों नंगौना नङा लोगोफोर थिग बेफोरबायदिनो नेपालावबो जाबोगासिनो माने दैबानजों न' बां बायनाय माने जेबो थानोनो जायगा गैला गोरिब गुन्द्राया थैदों लामा दथानिफ्राय बोहैलांदों न' बां सिलिंखार जादों ओंखामा म' जागोन बा म' संजागोन म' उन्दुगोन बैफोरबायदि गोबां आलाय सिलाय जादों नेपालाव जोंनि आसामाव जेरै जादोंमोन आसामावबो माने गुवाहाटीयावबो ओरैबायदि दैबान जादोंमोन बिराद धंस जादों आरोना मानसिनि न' बां खेथि बाथि दा खेथि बाथियाथ' जेबो गिदिर नङा मानसिनि जिउआ गिदिर दा मानसियाबो जे थैनो हमदों बे दैबानफोरनि थाखाय दैफोरनि थाखाय दा नोंथांमोना साननानै नाय दा जों नायनानै लानोसै आंनो शेयार खालामहरनायखाय होनाय जाबाय दा नेपालाव बोरै जाखो ओरैबायदि न' बां बिल्डिंफोरानो बायजोबलांदों आरोना माने दै बुस्थुखौ रावबो हमथानो हाया बैफोरबायदि जादों जुदि बेफोरबायदि दैबान बा माबा मोनसे सिलिंखार जाबाय थानो गोनांब्ला जोंनि आसामावबो बा नेपालावबो नेपालनि जाखाबाय जोंनि आसामावबो नै गुवाहाटी साइडथि माने गुवाहाटी साइडसो बारा जानाय खोनायो आं दैबानफोरखौ मानो होनबा गुवाहाटीया बिराद डाउन बिराद गोथौ जायगाया बेनिखायनो एसे अखा हाबानो दैबाना जायो ओमफ्राय नै रङिया साइडथिबो जायो दे रङियाथ' जोंनि खाथियानो बा रङियायावबो बिराद दैबाना जायो मानो होनबा रङियायाबो माबा जायोना गोथौ जायगा जायो गोथौ जायगायावथ' दैया बायमान अखा हाबानो माने एकदम सिलिंखारखा दैबाना लामा आलि जिं खाथिफोराव न' थानायफोराथ' बुखार जाखायो बेफोरबायदियानो बिराद आलाय सिलाय जादोंना मानसिफोरा मा बुंनो आरोना बेखौ दै बुस्थुखौ हमथानो हाया भगबाननि इसोरा मा खालामदों मादों एसे रेहाय दोङो सरकारफोरा माबा मोनसे खालामोबा नायोब्ला नंगौना नङा लोगोफोर रेहाय दोङो दा सरकारफोराबा नायोना नाया नेपालनिखौथ' जों बुंनो हाया जोंनि आसामाव नायनायबा मोजां जागौमोन जोंहाबो बिराद गोबां मानसियाबो बेफोरबायदिनो थैनो हमदों दैबानाजों माबाजों दे जों नायग्रोना लानोसै भिडिअ क्लिपखौ बारा बुंला स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों अननानै फोरमायहरलायदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा तेजपुर सनितपुर गासैखौबो बरायहरबाय दै बड'लेण्डनि सेंग्रा सिख्ला आदै मादै गासैखौबो बरायहरबाय भिडिअखौ शेयार खालाम नायदो कमेन्ट खालामनो दाबावसै लोगोफोर दे नायग्रोना ला भिडिअखौ